जालायबाय नोंथांमोन मालागासे रानखांजोब्बाय जों ओमफ्राय जानायनि लाहार फाहार लाबाय नै बिथांमोना फुजा होदों नै नोंथांमोन 200 नै आन्द्रानियाव फुजा होग्राया बिराद दाम फुवाथारल' 200 आन्द्रायाव फैना नोंथांमोन थैगोन मायाखै सुदाय बया दाम मालफोरानो बिथांमोना नै दुन्दियाखै बेसे जादों 10 थाखानि दं इयो जोंलाय गोदाव सोरावसो जाखायो दै रनजित सासे हिर'आ जोंना ससमाव माबानो जाया इयो रनजित जुन्दा नामा मेगनानो जाला जाहैदों आसोलना ससमाव माबानो लोंबावा जाहैदों इयो दे होना हो बाब खासाथार नामा खाथारथार जाहैदों माने आंना दुइस'नि माल ना कुवाटारसेयावनो आंना नैबे ओमफ्राय बुस्थुआ लोङालै जों बिथांमोना होनबा नायलांबाय थादो लुगैना लादो नोंथांमोन होबाय आङो नै सबाय